उदालगुरियाव 34थि मिस्टार आसाम बडी बिल्डिं चेम्पियनशिप खुंदों। उदालगुरि जिल्लानि बडी बिल्डिं एसोसिएशननि बानजायनायाव 34थि मिस्टार आसाम बडी बिल्डिं चेम्पियनशिप सेनियर जुनियर मास्टार्स 9थि मिस फिटनेस 9थि मिक्स पेयार आरो मेन्स फिटनेस 2022 खौ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि फरायसालिमानि अडिटोरियामाव मैया सानसेनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों। जोंना उदालगुरि बडी बिल्डिं एसोसिएशन बिथांमोना खोब मोजां मोनसे हाबाफारि लादों। बिथांमोना सेकेन्ड टाइमनि थाखाय जे 34 अल आसाम बडी बिल्डिं चेम्पियनशिप बेखौ देग्लाय बिथांमोना सेकेन्ड टाइमनि थाखाय बेवहाय खुंफैदों। थ' खोब मोजां मोनसे हाबाफारि जादों। बेजोंनो लोगोसे मिस्टार उदालगुरि बिथांमोना बेखौबो खुंदों आरो आं मिजिंथिदों बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव खोब मोजां मोनसे परिबेस फैगोन। साफ्रोमबो लाइमोनफ्रा गाव गावनि फिटनेसनि सायाव गोसो होगोन, बेबायदि मोनसे परिबेस सोरजिगोन। आरो उदालगुरियाव बे परिबेस फैनाया फ्राय 5 बोसोरसो सिगां फैदों, खिन्थु बे 5 बोसोराव जथेस्थ' मोजां जथेस्थ' मोजां परिबेस फैदों आरो बहुद बांसिनदों। रायजोफ्रा गावनि फिटनेसनि सायाव, लाइमोनफ्रा फिटनेसनि सायाव गोसो होदों, बेखौ जों नुनो मोन्दों। आरो दिनै बेवहाय जे मिस्टार उदालगुरि जादों, बेवहाय जों नुनो मोनबाय मिस्टार उदालगुरि जे कम्पिटिसन बेबो बहुत मोजां स्टेन्डार्डनि जादों। बहुत मोजां माने फिटनेस गोनां लाइमोनफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों आरो जाय बिथांमोना बेवहाय बादायदों बेखौ नायनानै आं नुबाय बिथांमोना स्टेट लेभेलबो गेलेनो हायो आरो। ओंखायनो आं खावलायदों अकल बेखौल' मेसेज होनो लुबैदों, अकल बडी बिल्डिंल' नङा, एनि स्पर्ट्स जों मोनसे परिबेस लाबोनांगौ आरो बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव साफ्रोमबो लाइमोन बा साफ्रोमबो सुबुंखौनो माने गावखौ फिटनेस लाखिनो थाखाय मोनसे जि मा होनो मेसेज बेखौ जों होनांगौ। जाहाथे जों मिथिगौ सासे मानसिया मोजाङै थांना थानोब्ला सोलोंथाइ गियानजों लोगोसे गावनि देहायाबो थिग थानांगोन। सोलोंथाइ थायोब्ला आरो देहाया थिग थायोब्ला रां रुफाबो जों नांगौ, रां रुफाया अट'मेटिक फैगोन। खालामगासिनो दं, जोंबो नुदों। ओंखायनो बेखौ होबथानायनि मेन राहायानो जाबाय बे एनि माने फिजिकेल एक्सारसाइज, नट अनलि माने बडी बिल्डिं, जिखुनु माने जोंनि स्पर्ट्सआवनो जों मोनसे परिबेस सोरजिना होनांगौ। जाहाथे लाइमोनफ्रा माने माब्लाबाबो एसेबो बेखार सम जाहाथे बेलेग जायगायाव गारनो थाखाय बिथांमोना सम मोना आरो। स्पर्ट्सआव हाबनाय लोगो लोगो अट'मेटिक देहाखौ अनखायो। देहाखौ अननाय लोगो लोगो बे मालाबा बे गाज्रि खामानियाव थाङा आरो। आंथ' आंना गोसोआ बेल', आं दिनै जिहेथु समाजनि मावनो आंखौ समाजा दायित्व होदों, बे हिसाबै आंनि जि माने सम आं बेखौ समाजनि थाखायनो होलांगोन, रायजोनो सार्भिस होगोन। आंनि राजनितिया बेसेबां थांना थाया बे उननि खोथा, खिन्थु आं जि मोनसे 5 बोसोरानो होन 10 बोसोरानो जि मोनसे सम मोन्दों बेवहाय आं जेसेबां हायो रायजोनि थाखाय मावनो नाजागोन आरो। बेनो जे हेल्थ इज वेल्थ होननाय मोनसे बाथ्रा दोङो। देहायानो दोहोन होननाय, आरो जोङो देहा थायोब्लानो गासैबो खामानिखौ मोजां रोखोमै मावनो हायो। दा जोङो मोनसे थांखि, जोंहा जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव गोबां जौ लोंनाय, देनद्राय जानाय, सिगारेट सोबनाय बेबायदि माखासे थासारिखौ जोङो नुयो। जाहाथे बैफोरो जोंनि समाजनिफ्राय बा जोंनि ओनसोलाव बेफोरबायदिनिफ्राय जोङो गैया खालामनो थाखाय नैफोरबायदि हाबाफारि लानाया गोनांथि दङ होननानै जों सानो। मानो होनोबा नैफोरबायदि गेलेनायनि गेजेरजों गावनि जिउ राहाखौ दानायजों लोगोसे जोंनि देहाखौबो मोजाङै लाखिनानै आरो समाजनि जि माखासे गाज्रि थासारि बा जौ लोंनाय, जुवा गेलेनाय बेफोरनिफ्राय गोजानाव थायो। बेबायदि खेला गेलेनाय बा बडी बिल्डिं खालामनाय मानसिफ्रा बेफोर माबानिफ्राय गोजानाव थायो। दा बेफोरखौ माखासे उद्देश्य लानानैनो आरो जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा, आं मोनसे मेसेजखौ होनो लुगैदों, बे बडी बिल्डिं जि कम्पिटिसन बा बडी बिल्डिं देहानि सायाव जि सर्सा बियो खालामोब्ला गाव हिसाबैबो जिउआव थांना थानायनि मोनसे राहा लामा, बे मोनसे खेलासो नालाय, बे राहा लामाखौबो मोननो हायो। बेजों लोगोसे देहाया फिट थायोब्ला, देहाया जुदि मोजां थायोब्ला गासैबो खामानिखौ मावफुंनायाव मोजां रोखोमै जालाङो होननानै जों सानो। नोंथांनाव लास्ट सोंथि, दिनै बे नोंथांमोननि बे बडी बिल्डिं चेम्पियनशिपआव फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड प्राइजखौहाय मा होनाय जादों बेयाव जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो रां बान्था होनाय जादों आरो लोगोसे सार्टिफिकेट होनाय जादों, मेमन्ट होनाय जादों आरो जोङो मेडेल मोनसे होनाय जादों। बेबायदि नोगोद रांबो जोङो होनाय जादों।
एसे उत्सा मोन्थों होनना बांद्राय हायाखैब्लाबो जाहाथे जोंनि लाइमोनफोरा उत्सा मोनो गेलेनायाव बिनि थाखाय जोङो एसे एनै रां अनसुंथाइबो होनाय जादों उदालगुरि डिस्ट्रिक्ट बडि बिल्डिं एस'सिएसन आरो अल आसाम बडि बिल्डिं एस'सिएसन जथायै बेयाव आसाम 33थि अल आसाम बडि बिल्डिं चेम्पियनशिप आरो नैथि उदालगुरि डिस्ट्रिक्ट बडि बिल्डिं कम्पिटिशन दिनै नैबे उदालगुरि कलेज अडिट'रियाम हलाव जादों आरो बेयाव जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै उदालगुरिनिफ्राय दाब दाब जायगानिफ्राय बेयाव फैनानै गोबां जोंनि लाइमोनफोरा बेयाव बाहागो लाफैदों आरो बेबायदिनो आसामनिफ्राय गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै बेयाव नैबे आसामनि जि बादायनाय जागोन बडि बिल्डिं जि चेम्पियनशिप बादायलायनाय जागोन बेयाव गुबुन गुबुन आसामनिफ्राय मैयानिफ्रायनो फैनानै बेयाव थाफैदों आरो बिथांमोना बाहागो लानो थाखाय थागथियारि आरो जोङो बेखौनो सानदों जाहाथे जोंनि लाइमोनफोरा देहानि सायाव जोथोन लायो देहानि सायाव जाहाथे मोनसे एवारनेस फैयो दा बेखायनो जोङो नैबेयाव बे हाबाफारिखौ लानाय जादों मानो होनोब्ला बडि बिल्डिं बेबायदि कम्पिटिशना हयथ' बेयाव नैथि खेबनि थाखाय जादों गोदो बेबायदि जाफेराखैमोन खेबसे जादों आरो दिनै नैबे 2022 बेयाव खेबसे जाबाय आरो बेनिफ्राय हयथ' निस्सय मिस्टार उदालगुरि आरो मिस्टार आसामखौ बेनिफ्रायनो सायख'नाय जागोन नोंथांमोना बडि बिल्डिं चेम्पियनशिप लोगोसे मा आयदाफोर लादों बेयावलाय बडि बिल्डिं कम्पिटिशनजों लोगोसे बेयाव जोङो हारिमु आयदाबो मोनसे लादों